Hello, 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 hello. Hello लोगोफोर आंनि लाइभआव फै दसे रायज्लायनि। हेलो लाइक कमेन्ट खालामदो आरोना। हेलो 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 रावनावबो नटिफिकेसन हायाखै नामा? हेलो आंना नेटपेकआनो गैबावलामोन। जाखां बिटिवाइ आंसो फैग्रोलायनाय होनबा फंबाय नोंसो थेंक इउ आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय लाइक होदो दे। जाखां बिटिवाइ मा मावदों दायो ओमफ्राय लाइक होदो कमेन्ट खालामदो। ओमफ्राय जोंहा बिनि नेक्स्टआव दङ इण्डियान बय अफिसियेल 1K हाइ ब्र'। सोरनिया नोंनियाव 1K जाबाय नामा? आंनियाथ' 1K बारबाय। थेंक इउ इण्डियान बय अफिसियेल 1K। नोंनि चेनेल नामानो इण्डियान बय अफिसियेल 1K ना? हाइ ब्र' वेलकाम आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव जइन जानायनि थाखाय हो। वेलकाम वेलकाम। एलबिना बरगयारि फैदों ओमफ्राय लाइक होआखै रावबो साबा दङ लाइक होदो आरोना। ओमफ्राय जोंहा एलबिना बरगयारि दङ हाय वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना। ओमफ्राय दायो मा खालामदों एलबिना बरगयारि? खामानि गैया नामा नोंना? आर्टिस्ट एलबिना फैदों आर्टिस्ट एलबिना बरगयारि फैदों हाय वेलकाम दे एलबिना नानि आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना। ओमफ्राय जाखां बिटिवाइ टाउनावसो दं आदा माबा लायदों नामा? माबाफोर खामानि दं नामा? जाखां बिटिवाइ फंबाय एलबिना बरगयारि लाइक डान अके थेंक इउ। ओमफ्राय दायो मा मावदों एलबिना बरगयारि नानि खिन्थाहरदो आरोना। अन्नानै खिन्थाहरदो मा मावदों दायो। एसआर कमेडि हेल' फ्रेन्ड वेलकाम वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय मा मावदों दायो एसआर कमेडि? मा मावदों एसआर कमेडि मा मावदों दायो? एलबिना बरगयारिया मा होनदों ककआव फैदों माब्ला फैनाय बेसे टाइमाव? जोंनाबोथ' ककआवनो ना ककनिथ' जोंना 19 किल'मिटार गोजानाव जायो आरोना जोंना क'क्राझार मोननो थाखाय 19 किल'मिटार जायो। 19 किल'मिटार जोंना ओरै हालाम बाजारथिंसो आरोना। हालाम बाजारखौ मिथिगोना मिथिया एलबिना बरगयारि नानि? जोंना ओरै हालाम बाजारथिंसो थिनालिनि ओरै सोनाबजों फैनांगौ सोनाबजों ओरै फैनानै सिम्बोरगावनिफ्राय ओरै साहा फारसे दावखोनांगौ जोंनिया। आलासि जाफैदों होनदों जाखां बसुमतारिया जाखां बिटिवाइ फंबाइया आलासि जाफैदों आदा मोजां दे मोजां नोंहासो टाउनाव आलासि जाहैलायनो मोनबाय मालाय। एबारै फैदों मारै खबरा आदा? बिदिनो दं। दासो फोथारनिफ्राय फैदों आङो भलि गेलेनानै ओरैनो टाइम पास भलि गेलेना फैबाय आरोना फोथारनिफ्राय गामिनि सेंग्रा लोगोफोरजों गथ'फोरजों गेलेनानै दसे टाइम पास खालामनानै फैबाय आरोना न'आव दायो। ओमफ्राय इण्डियान बय अफिसियेल 1K ओमफ्राय ब्र माथो मैगं जागोन ब्र? मैगं गैया जोंना माबासो दालिसो लाबोदों दालिसो रुदों जोंना आइया दालि रुदों आरोना जोंना दालिसो जेबो गैया। ओमफ्राय लाफा मैद्रु खादोंना खायाखै आं मिथिया आं दा न' सिङावसो दं नालाय आं सोङाखै आरोना। ओमफ्राय एलबिना बरगयारि दङ दहाय बेलासियावसो फैदों माबा खामानि दं नामा नोंसिना खामानि मोनलायबाय नामा? मालाय फैसा खामायो एलबिनायासो जिनो आर्टिस्ट ना मालाय मानसिफोरना मालाय एलबिनासो आर्टिस्ट मालाय मेकआप आर्टिस्ट मालाय फैसा खामायो मेकआप आर्टिस्टफ्रा बिरादनो। फैसा हावलाद लाथ'नांसिगोन आंहा एलबिनानाव फैसा गैयालै आंहा सेंग्राबाबो अबस्था गाज्रि। एलबिना बरगयारि आं मिथिया
माने मिथिया जाखो जोंनिथिंबो मिथियाना मारैथाय मिथिनो आरोना फैफेरागारा नोंसोर बङाइगावनिसो नामा एलबेना नोङो बङाइगावनि नामा जाखां बिटिवाइ थांफिनसै न'आव आदा दानो फैफिनसै मा बाइक दंखायो नामा जाखां बिटिवाइ एलबेना बरगयारि नोंहा मालाय मा खबर आंहा बिदिनो नै गोदाव सोराव लाइभ होलाबायदों आरोना लाइभ होलाबायदों ओरैनो टाइम पास नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैबाय आरोना माब्रै दं खबर सबर मोजां गाज्रि बिदिनि थाखाय आङो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैबाय आरोना ओमफ्राय माबादि नागिरदों भिडिअ कुवालिटिया अननानै नोंथांमोनाव कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आंनि भिडिअ कुवालिटिया माबादि माने आंना नेट पेकआ बारा गैलामोन नालाय 400 MB ल'सैमोन आरोना ओमफ्राय दायो नेटआ माबायदि स्पिड खारदों आं मिथिया आरोना खोन्थाहरदो भिडिअ कुवालिटिया माबादि नांदों दायो आं रुम सिङाव दङ ओमफ्राय बिसिनायाव दं आरोना ओमफ्राय आं जिखौ खनाखै लेथ्रा फेथ्रायैनो दङ आं दा जिरायनानै दं आरोना बिसिनायाव ओमफ्राय इण्डियान बय अफिसियेल 1K मा होनदों मिथियो ब्र हालां बाजारखौ जोंनि गामिनि बारा गोजान जाया आंबो गसाइगावनिसो ब्र गसाइगावनिसो ना इण्डियान बय अफिसियेल 1K अके आं हालां बाजार खाथिनि आरोना जोंना हालां बाजारानो गोलैयो हालां बाजार दखान जायो आरोना हालां बाजाराव फैयोब्ला माबाफोर कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना माब्लाबाफोर फैयोब्ला कमेन्टनि गेजेरजों मिथिलायगोन आरोना रायज्लायजागोन ओमफ्राय अनसाय स्टेटास बड' मैयासो आं लोगो जादोंना अनसाय स्टेटास बड' मैयाना दाख्लि लोगो जादोंमोन ना हाय ब्र वेलकाम दे आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जिन नार्जारिखौबो दाख्लैसो लोगो जादों मा खालामदों नै ओरैनो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैबाय आरोना ओमफ्राय भिडिअ कुवालिटिया माबादि नांदों अननानै खिन्थाहरदो आं मिथिला आरोना आंना नेट पेकआ एसेल'सैमोन नालाय 400 MB ल'सैमोन ओमफ्राय भिडिअ कुवालिटिखौ आं गाज्रि जादोंना मादों सानदों आरोना आंना एक्सट्रा मबाइलबो गैया आरोना नायनोबो ओरैनो जिरायना दं नोंथांमोनजों रायज्लायनानै जि नार्जारि ए बाग्लारि दाबो बाजै लायाखै नामा गैया नानि बाजैखौनो नागिरनांगौसो नोंसिनिथिंजाय दंबा नागिरना हरदो आंनो आंबो फसायोबा आरोना आंबो हेन्डसाम नङा नालाय साख्रि बाख्रिबो मावा नालाय बेखार नालाय हाजिरा मावग्रा मानसिखौ सिख्लाफोरा माने बिहाव बिखुनजोफ्रा बिजामादै फसाया आरोना साख्रि बाख्रि गैयाबा बेकार हाजिरा मावग्रानो हरनो गोसो जाया बयबो बिजामादैफोरखौ मोजां न'खरखौ हास्थायोना जेन'बा नोंबाबो आंबाबो बिजामादैफोरखौ मोजां नागिरखागोन आरोना हास्थायखागोन ओमफ्राय जायफोरा लाइक होआखै अननानै लाइक होदो आरोना बाजै मोनथ'वाखै ए बाग्लारि एलबेना बरगयारि जेबो खामानि गैया ओरैनो बेरायफैदों दे ओमफ्राय थांफिनगोन ना सोरनावबा थागोन एलबेना बरगयारि खिन्थाहरदो दिपालि बर' फैदों हाय फ्रेन्ड वेलकाम दिपालि बर' मा खालामदों मा ओंख्रि संखो खिन्थाहरदो ना आं नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैदों आरोना लाइभआव ओमफ्राय दिनैसो आंनि गोसोआ बिराद मोजां नांदों आरोना नोंथांमोन फैजोब्बाय आंनि लाइभआव बिदि मानसि नोंसोर जइन जाफेराखैमोन आं दिनै बिराद गोजोनदों आरोना नोंथांमोनजों रायज्लायनो मोननानै आं बिराद हेपि आरोना बिराद गोजोनदों आं नोंथांमोनजों रायज्लायनो मोननानै आंबो नोंथांमोनजों माबायो लोगो जाहरो आं सम मोनबा ओमफ्राय आं दहायो सोरबा लाइभ होदोंमोन खोमा दहायो सानाव ओमफ्राय खिन्थु आं बेस्थ'मोन दे आङो 8थानिफ्रायनो आं मालायनियाव खामानि मावहैदोंमोन बेनिखायनो आं मबाइल दांनो मोननाय जायाखै दे ओमफ्राय रावनिबो आङो भिडिअ चेक खालामनो मोननाय जायाखै ओमफ्राय आङो दहायसो आङो भिडिअ आपल'ड होदोंमोन ना ओमफ्राय नेट पेकआबो 400 MB ल'सै आं रावनिबो भिडिअ नायनो मोननाय जायाखै दिनै बेनि थाखाय सरि दे जायफोरा दिनै भिडिअ नायजायाखै आंजों दुखु मोननाङा आङो नेक्स्टआव नायनो नाजागोन गाज्रि मोननाङा दे लोगोफोर अननानै एलबेना बरगयारि आं बङाइगावनिसो नों सिगाङाव खिन्थाखादोंमोन नोंनि कन्टेक्ट नाम्बाराबो आंनियाव दंखायोमोन ना जाखां बिटिवाइ आदा दंखायो दे मोजां दे दा मोजां फैदो दे गारिखौ खर सालायनाङा लासै लासै फैबानो जाबाय दिपालि बर' मा खबर बिदिनो नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैदों आरोना नोंसोरजों रायज्लायनो मोननानै दिनै बिराद गोसोआ गोजोननाय मोनदों आरोना जोबोद हेपि ओमफ्राय आंनि भिडिअ कुवालिटियासो माबादि नुदों खिन्थाहरदो कमेन्टआव ए बाग्लारिया होनदों जोंना नानिया मोजांनो नुदों अके मोजां नुदों ना
आंखौ माबायदि नुदों खामसायाव सासे नुदोंना आंथ' बारा हेन्डसाम नङा ओमफ्राय इण्डियान बय अफिसियेल 1K ब्र' दतमायाव मेटला थांबाय थाखायो नंगौना ब्र' आं खाथि जाखायोना मालाबा लोगो हमनांगौ ब्र' अके जागोन दे हमजागोन जेबो नङा अनसाय स्टेटास फट' नोंजों आंजों खाथि जालायो माथो अनसाय स्टेटास फट' अनसाय स्टेटास फट'आबो अबेनि जाखो खिन्थाहरदो आरोना एलबिना बरगयारि दे गाइसमोन सापर्ट खालामना होलायदो अननानै एलबिना बरगयारि होनदों सोरबा सोरबा आंजोंबो सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायदो ओमफ्राय जायफोरा बे आंनि कमेन्टनि गेजेरजों सोरबा लोगो गैलाया अनलायनानै चेनेलनि नामखौ बुंलायनानै सापर्ट खालामलायनो थिनलायबानो जाबाय आरोना ओमफ्राय एलबिना बरगयारियाबो नै सापर्ट खालामनो थिनलायनाय जायफोरा एलबिना बरगयारि चेनेलजों सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामलायदो आरोना लोगोफोर जाहाथे नोंजों आंजों सापर्ट खालामलायबासो थाबैनो जाहाथे दावगालांनो हायो थाबैनो बयबो ग्र' जानो हायो इउटुब चेनेला बेनि थाखायनो बयबो सापर्ट खालामलायदो आरोना जि नार्जारि आंनिखौबो साबस्क्राइब खालामदों जि नार्जारि र' आं स्क्रिनशट लाबाय दे आं दा चेक खालामगोन आं मबाइल एक्सट्रा गैया दे चेक खालामनो थाखाय जि नार्जारि आं दा चेक खालामगोन ओमफ्राय आं नोंनाव कमेन्ट खालामगोन आरोना लोगोफोर जि नार्जारि ओमफ्राय एलबिना बरगयारि दिनै थाङा दिनै थाङा ना मालाथो थांगोन गाबोन थांसै साइकेल राइडार फैदों साइकेल राइडार निउ अके वेलकाम निउ ना अके आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय निउ ना नोंनाबो साइकेल राइडार चेनेल दंना र' आं दा चेक खालामगोन आं स्क्रिनशट लाबाय आरोना आं दा चेक खालामगोन आंनिया सापर्ट दंना गैया आं दा चेक खालामगोन ओमफ्राय नोंथाङा आंखौ सापर्ट खालामबायबा कमेन्टआव लिरनानै हरखा आरोना ओमफ्राय आं नेक्स्ट मरनिंआव खालामगोन माने लगे सापर्ट खालामा माने खमायफिनना मायो होनना बुंदों आं बेखौ बारा मिथिया जिखुनु आं नेक्स्ट मरनिंआव खालामगोन आरोना नोंसोर आंनिखौ सापर्ट खालामबायबा साइकेल राइडार आं खिन्थाखाबाय ओमफ्राय अनसाय स्टेटास फट' बाय दे ब्र' आं बिजिथ' दे अके दे बिजिथ'बा खामानिखौ मावना लाग्रोदो आरोना अनसाय स्टेटास फट' इण्डियान बय अफिसियेल 1K टाइमखौनो मोना ब्र' लाइभआव फैनो आंहाबो खामानियावनो बेस्थ' दा टाइम मोनखाया फैबाय ब्र' नोंथांनि लाइभआव अके गोजोननाय थाबाय नोंथाङा टाइम गैयाब्लाबो आंनि लाइभआव दान्दिसे सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना इण्डियान बय अफिसियेल 1K गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय मा मावो आंनोबो खिन्थाहरदो ओमफ्राय नोंजों खामानि पारमानेन्ट मावफानो मोनगोन नामा खिन्थाहर आंबो मावनो गोसोलै आंबो बेखारसो नालाय आंबो खामानि मावग्रासो आरोना खिन्थाहरदो इण्डियान बय अफिसियेल 1K नों मा मावो नोंजों पारमानेन्ट आंबो खामानि मावहैफानो हागोन नामा जे बड' स्टेटास हाइ ब्र' वेलकाम फंबाय वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना आं नोंसोरजों रायज्लायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै आंनि लाइभआव बिदि एफाग्राब मानसि जाफेरामोन सानै साथाम साब्रैल' जायोमोन आरोना ओमफ्राय दिनै फैदों एसे बुरजायानो ओमफ्राय लाइक होलाङासै सोरबा लाइक होलांदो अननानै लाइक होलायदो अननानै लाइक होलायदो लाइक होआसै आरोना लाइक होलायदो अननानै लाइक होलायदो जाय लाइक होआखै अननानै लाइक होदो दे प्लिज गोजोननाय थागोन आरोना साबाल' होदों नै दहाय 9 जन ना बेसेबांबा फैबायमोन ओमफ्राय 9 जनाव ओंखारलांनानै नै दा 6 जनल' दंसै अननानै लाइक होदो दे लाइक होदो लाइक होनाया माथो एसे गिदिर बाथ्रा थुनांगौल'सो जेबो बोलो नङा थुसिनानै हो ना माबा मोनदों नामा बरिं मोनदों नामा आं रायलायनायखौ बरिं मोनदों नामा बरिं मोननाङा दे लाइक होलायदो दे लाइक होलायदो जाय गोदान लाइक होआखै अननानै लाइक होदो दे थाबनो ना बरिं नांदों नामा आंनि रायलायनायाव बरिं नांदों नामा खिन्थाहरदो जेबोथ' स्टेटास वेलकाम दे जेबोथ' स्टेटास आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय अनसाय स्टेटास बर' दाउ खिथुनि आं दाउ खिथुनि आरोना नोङो अनसाय स्टेटास बर' नों आंखौ सिनायो नामा बाबु फंबाय अनसाय स्टेटास बर' नों आंखौ सिनायोना मैयाना दाख्लैसो जइन जायामोनलै नोंजों आं नोंखौ सापर्ट खालामदोंमोन ना लोगो जादोंमोन ना एलबिना बरगयारि आं ओंखारथ'नोसै दे एसे टाउनाव थांनो नागिरदों दे थांदो आरोना मोजाङै बेरायदो क'क्राझार टाउनाव फैबाय थाखायो खोमा मिथिफेरा आङो फैबाय थायो ना मायो बहाथो मिथिफ्लेनो आरोना दे बेरायदो एलबिना बरगयारि टाउनाव मोजाङैनो
जाग्रा गोथाव लानानै फैफा न'आव। साइकेल राइडार दाउ खिथुनि सोरलै नो साइकेल राइडारा खाथिनि नामा दाउ खिथुनि सोरलै होनना बुंदों। दाउ खिथुनि सोरलै होननानै बुंदों आरोना साइकेल राइडारा बेबो खाथिनि खोमा। जायफोरा दाबो आंनि लाइभआव जइन जादोंब्लाबो लाइक होआखैबा लाइक होदो आरोना सोर लाइक होखो अननानै लाइक दान होननानै लाइक माबा स्टिकार हरबानो जाबाय आरोना। ए बाग्लारि नानि फैदों आं होबाय आदा अके लाइक दान होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ए बाग्लारि नानि। मा ओंख्रि संखो खिन्थाहरदो ए नार्जारि माबा ए बाग्लारि सरि नार्जारि होनब्लानो ए बाग्लारि मा ओंख्रि संखो खिन्थाहरदो आरोना। नोंस्रा फेमिलिया साबसे गथ'फ्रा साबसे आंनि कमेन्टनि गेजेराव खिन्थाहरदो आरोना। नों बबेनि ए बाग्लारि आं गोसोआव थाबाय थायासै मालाबा खिन्थाहरखांबाय खोमा। ए बाग्लारि नानि बबानिमोन खिन्थाहरदो आरोना। जि नार्जारि सापर्ट खालायदों सापर्ट खालामदों ना आं जिखुनु जाया स्क्रिनशट लाबाय आरोना ओमफ्राय आङो चेक खालामनानै आङो दिनै खालामा ना माला खालामा नोङो सापर्टखौ जि नार्जारि खिन्थाहरदो। दिनै खालामदोंबा आं नेक्स्ट मर्निंआव खालामनोसै। अके जि नार्जारि जेबोथ' स्टेटास ब्र आं खामानियाव दं दै ओंखारथ'बाय अके दे अके दे मावग्रोदो दे खामानिया। आंबो बारा गोबाव थाखाया माने आंना नेट पेकआ बारा गोबावनि नंखाया नालाय इसेल'सै माने भिडिअ आपल'ड होनानै जोब्बाय आं ओमफ्राय आं रावनिबो भिडिअ नायनो हानाय जायाखै दिनै 400 MB ल'सैमोन नालाय ओमफ्राय दा लाइभआव दसे थाबाय नै माथो लाइभआव होबाबो एमबिया बिराद बोख्लाबो बिनि थाखायनो आं रावनिबो दिनै भिडिअखौ चेक खालामनो हानाय जायाखै मानोना आङो फुंनि 8थानिफ्रायनो 4थासिमा बेस्थ'खा आरोना ओमफ्राय 4थानिफ्राय डाइरेक्ट फैनानै न'आव फैबाय मोना फैखायो आरोना एसे गोजानावसो मावहैयो जोंनिफ्राय 4 किल'मिटार गोजानाव मावहैयो जों खामानिखौ बिदिनो मालायनाव हाजिरासो मावहैदों आरोना गाइसफोर। आं गाइस होनफेरा आं गाइस होननो बारा उसुबिदा मोनो लोगोफोरनो मोजां मोनो आं बांसिन गाइसफोरनो आं उसुबिदा मोनो। लोगोफोरनो बुंबा साबसिन जायो आरोना। जेबोथ' दा ब्र आं खामानियाव दं दे इलबेना बरगयारि साइकेल राइडार सापर्ट खालामना होदो आंबो बेक खालामगौ साइकेल राइडार दंना गैया साइकेल राइडार नै एलबेना बरगयारिखौ अननानै सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो आरोना अननानै अनलायलायनांगौ आरोना प्लिज। साइकेल राइडार आं आमलायगुरिनि जाखांनि ग्रुपनि राइडार आदा नोंसोर साइकेल राइडार खालामो नामा? साइकेल राइडारनिया आंनाव सापर्ट गैया खोमा आं नुफेराखै आं दा चेक खालामनानै नायगोन दे साइकेल राइडार दे साइकेल राइडार आं दा चेक खालामगोन ना नोंहा इउटुब चेनेल गैखाया नामा साइकेल राइडार चेनेल दंखायो नामा नोंहाबो? ए बाग्लारि सबाय ना आदा आंना फिसाला सासे दं अके ओमफ्राय मा डिस्ट्रिक्ट नोंसिना मा गामि मोनलाय नानि ए बाग्लारि नोंल' खिथाहरो नोंल' रायज्लायहरो दे बयबो रायज्लायदे आंजों। जि नार्जारि गासिबो सापर्ट खालायदों गासिबो सापर्ट खालायदों ना? ओमफ्राय कमेन्ट खालामासैनो माथो कमेन्टआ गैलानो लोगोफोर नो साइकेल राइडार नोंखौ एलबेना बरगयारिया सापर्ट खालायनो थिनदों सापर्ट खालामहैदो थां अननानै जाय जायहा सापर्ट गैलायलाया अननानै सापर्ट खालामलायदो आरोना। साइकेल राइडार फैफिनबाय नै जाखां बिटिवाइ याव नुगोन आदा मोनसे राइड बानायनो नागिरदो राइड बानायनो नागिरदों दे बानाय मोजाङै बानाय दे साइकेल राइडार मोजाङै बानाय मोजां भिडिअ लाबोनो नाजा आंबो दासिमबो भिडिअ मोजां लाबोनो हायाखै पाब्लिकफोरनि थाखाय आं दासिमबो मोजां भिडिअ खालामनो हगारनो हानाय जायाखै माब्ला एक्सपिरियेन्स माब्ला साहस जाबावगोनथाय आं बेखौ मिथिला आरोना रायज्लायनाय स्पेसफोरा आंना बारा जायाखै दाबो। ए बाग्लारि कार्बि आंलं कार्बि आंलंनि ना ए बाग्लारि कार्बि आंलंनि डिस्ट्रिक्टनि जों क'क्राझाराव मेरला हाबा जाफैबाय आरोना जोंनि न' गुदियावनो गामियावनो हनै न' गुदियावनो कार्बि आंलंनि दंफैयो हाबा जा ना फिसाला दं सासे कार्बि आंलंनि ओमफ्राय लांहिन्दी आरोना कार्बि आंलं लांहिन्दी जोंनि न' खाथियावनो हनै
न' खाथियावनो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि आरोना लांहिननि फोथार गुदिनि लांहिन फोथार गुदि आंथ' मिथिया आंथ' थांफेराखै जिखुनु जाया लांहिन फोथार गुदि खनसे मिटिं जादोंमोन ना बाथौनि ना मानि बाथौनि कनफारेन्स जादोंमोन बे गुदिनिनो बाथौ कनफारेन्स जानाय गुदिनिनो आंथ' थांफेराखै मिथिया आरोना जि नार्जारि आंबो गासिबोखौबो खालामगोन दे आंखौबो खालामदो जि नार्जारि होनदों आंबो गासिबोखौबो खालामगोन दे आंखौबो खालाम होननानै बुंदों आरोना जि नार्जारिया बुंदों आरोना अननानै खालामलायदो आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामलाय लाइक खालामलाय जाखां बिटिवाइ होनना बुंदों मोजां खालामदो आरोना ओमफ्राय नै लाइक होआखैबा लाइक होलायदो दे लोगोफोर अननानै लाइक होलायदो अननानै साथामल'सो माथो ओंखारलांजोब्बाय रावबो गोदान फैयासै माथो बेस्थ' खोमा आंबो बारा गोबाव होनो हानाय जानाय नंला नै आंना नेट पेकआ स्ल'खाना ओमफ्राय आं दाहायो भिडिअ एसे खालामनो मोननाय नंला रावनिखौबो नेट पेकआ स्ल' जासिगोन आरोना दे अननानै लाइक खालाम माबादो लाइक होआखैबा लाइक होदो आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदो साथामल'सै नै रावबो गोदान फैयासै माथो दे सोर मा मावदों मा ओंख्रि खिथाहरदो दे हेल' कार्बि आंलं लांहिननि खाथि जायो नामा नोंसिना एबाग्लारि लांहिननि खाथि जायोना हेल' सोर फैदों कमेन्ट खालामदो दे सोरबा गोदान फैदों नामा गोदान फैयाखै माथो रावबो कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो ना भिडिअ क्वालिटिया बारा मोजां नुवासै नामा खिन्थाहरदो खिन्थाहरलाय हेल' मारै जाखो हेल' लोगोफोर कमेन्ट खालामासै माथो रावबो कमेन्ट खालामासै हेल' लोगोफोर बोरै जाखो बरिं मोनबाय नामा कमेन्ट खालामदो कमेन्ट लाइक होआखैबा लाइक होदो दे अननानै सोर फैदों कमेन्ट खालामदो गोदान फैदोंब्ला अननानै कमेन्ट खालामदो लाइक खालामदो आरोना दे अननानै बरिं मोनखो ना माखो मा मावदों दे खिन्थाहरदो हेल' माथो रावबो कमेन्ट खालामदिया बाबाय नामा हेल' माथो रावबो कमेन्ट खालामदिया हेल' अननानै कमेन्ट खालामदो लोगोफोर एबाग्लारि फैफिनबाय जोंहा नै लांहिननि एसे थांबावनांगौ जाहाना नंगौना आं थांफेराखै दै कार्बि आंलंआव सासेल'सै नै एबाग्लारिल' दंसै नामा रावबो गैला नै सासेल'सै आंबो दोननोसै अब्ला रावबो फैदेराबा आं 5 मिनिटसो थाबावनोसै ओमफ्राय रावबो फैयाबा दोननाय जासिगोन आरोना आङो 5 मिनिटसो थाबावनोसै रावबो गैला नै सासेल'सै नोंल'सै एबाग्लारिल'सै खोमा रावबो गैला आरोना आंबो 5 मिनिटसोल' थाखानोसै आङो डाइरेक्ट फोथारनिफ्राय फैबाय भलि गेलेनानै ओमफ्राय आं आखाइ सुबावासै आरोना डाइरेक्ट लाइभ होबाय एबाग्लारि खारजोब्बाय रावबो गैला आंनि लाइभआव आं 5 मिनिटल' थानोसै 5 मिनिट थाबावनोसै नै 5 मिनिट ओमफ्राय एबाग्लारि नोंनिया बेसेबां जाखो सापर्टआ 500आनो जायाखैमोन नामा नोंनिया 500आनो जायाखैमोन नामा नोंना सापर्टआ एबाग्लारि 500आनो जायाखैमोन नामा नोंनिया
हेल' लोगोफोर माथो रावबो फैदिया गोदान फैयासै। 500आनो जायाखैना दाबो। मोजाङै शेयार खालामबाय थादो भिडिअखौ, मोजां भिडिअ लाबोनो नाजादो। हेल' 500 जायाखै अब्लाना नोंना नानि? अके लासैनो जागोन दे, बहाथो हथात खरि जानो आरोना, लासैनो खालामबाय थादो। भिडिअ हगारगाफा एफा बारायगाफा, भिडिअ हगारगाफा एफा बारायगाफा बिदिसो बारायो आरोना। मोनसेल' भिडिअ हगारनानै गासैबोथ' नुजोबाना, ओंखायनो सानफ्रोमबो हगारबाय थानो नाजानांगौ। जायाब्लाबो बहाथो खनसेनो रोंनानै फैखानो आरोना, जायाबाबो हगारसोमनांगौ आरोना। दिनै जाया गाबोन एसे जागोन, गाबोन एसे जाया समफोर एसे जागोन आरोना। दायो खारजोब्बाय आंनि लाइफनिफ्राय। हेल' आंनि नोंखौ गोथार अननाया। हेल' माला लाइभ होनायावनो डिस्टार्ब फन फैना होदों। कम्पानिनि हरबाय थायो। हेल' लोगोफोर, जायफोरा दिनै आंनि लाइभआव जয়েन जादों बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै बावहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोरा जायफोरा आंनि दिनैनि आयना बड' इउटुब चेनेलनि लाइभआव फैदों बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जायफोरा आंनि लाइभआव नुजाफैनो हायाखै बिथांमोना उन समाव फैनो हागोन होननानै आं आसा खालामबाय आरोना लोगोफोर। उन समाव जाहाथे आंनि लाइभआव फैनो हायो बेखौनो आङो मिजिं थिबाय आरोना। बहाथ' साफ्रोमबो फैजोबनो हानो, बयहाबो सम आरो खाबु गैयाब्ला बहाथो फैनो हानो आरोना। जेब्ला सम आरो खाबु मोनो अब्ला फैनो हागोन होननानै आङो आसा खालामबाय आरोना लोगोफोर। अब्ला दिनै लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो दे लोगोफोर। बाय बाय, गोजोननाय थाबाय।